बावैनो इलेक्शन बोथोरा खाथि फैलायबाय गाइस दा मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि दोलोखौ स्ट्रं खालामनो थाखाय दिनै गोबां हाबाफारि लादों आरो गोबां प्रतिश्रुति होदों आरो प्रतिश्रुतिनि बेलायाव मावफुंनाया बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो बेखौ जों रायजो राजाफ्रा सिन्था खालामनांगोन आरो दा दिनै भिडिअआ एसे आलदा रोखोम जागोन लोगोफोर दा मालाबा दुखु मोननायबो फैयो आरो माने बाथ्राया बेनो दिनै मानाव गेदेर महिलारि सार बिथांनि सरकारा रायजो राजाफोरनि अनसायनायाव दोलोनि गोख्रों बिबानगिरि बिथांमोननि खामानि मावनायाव आरो बिदिनो आरो गासिबो रायजो राजाफोरनि हास्थायनायाव दिनै BPF दोलोआ सरकाराव फैफिनदों दा मोजांनि बाथ्रा आरो दा इलेक्शननि सिगां जेनाखि प्रतिश्रुतिफोरखौ होदोंमोन बे प्रतिश्रुतिफोरखौ दिनै थारैनो मावफुंजोबनायखौ जों नुदों लासैनो दा बिनि गेजेराव फैबाय थानाय इलेक्शनखौ नोजोर होनानै दिनै ओरैबायदि मोनसे दुखु मोनलायनाय थासारिया दोलोनि गेजेरावनो सोमजिदों आरो दा बे जाहैबाय BPF दोलोनि सापर्टार बिथांमोना दिनै गोबाङानो गोबां खुद्रिनायखौ नुदों आरो बेफोरबायदि खुद्रिनाया माब्लाबा माने खुद्रिथायलांनोबो हागौ होननानै जों साननो गोनां आरो दा जाय समाव BPF दोलोखौ जाय सापर्टार बिथांमोनहा गोसो मोदोम जिउ होनानै सोरजोंबा माबा मोनसे नासयजानाय सोरजोंबा माबा मोनसे बुंजानाय एबा गाव गावनि जिउखौ गिदिर खैफोदाव खोख्लैनानैबाबो गोबां सापर्टार बिथांमोनहा थैथां जुजिदों आरो जुजिनायनि गेजेरजों दिनै सोरखाराव फैदों दा बिनि बेलायाव दा फैयै जों नुफैदों दिनै जाय व्यक्तिफ्रा थैथां जुजिदों दिनै बै व्यक्तिफ्रा माने मोननायनि बेलायाव जेबो गैयाखौ जों नुहुरदों आरो दा मैया दाखालिसो ओरैबायदि नुबावबाय माने जाय व्यक्तिफ्रा BPF दोलोजों खुनु लोब्बा गैया जाय व्यक्तिफ्रा BPF दोलोखौ नासयनायाव बिथांमोनहा अराय सम साखा फारा जानानै खामानि मावबोबाय थादों जाय व्यक्तिफ्रा BPF दोलोखौ फोजोबस्रांनायाव गाज्रि राजखान्थिनि खोथा बाहायनानै जुजिबोबाय थादों दा नैबे समाव जायफोरबायदि सापर्टार बिथांमोनखौ अननांगौमोन बेफोरबायदि अननायखौ दिनै जालदाब जुलदाब गारनानै दिनै BPF दोलोनि जेनाखि एगेन्स्ट BPF दोलोनि जेनाखि सुथुर बै सुथुरफ्रासो माखासे मोनथायफोरखौ दिनै मोननायखौ जों नुदों आरो बेखौ लानानैनो दिनैहाय माने बुंनो हायाब्लाबो गोबां सापर्टार बिथांमोना दुखु मोनदों थारैनो माब्लाबा समाव प्रमद बर' बन्दुनि सरकारनि बायदि मोनसे सोलायनाय बोथोरा फैगोन नामा होननानै जों साननो गोनां जादों आरो दा खुद्रिगोन दिनै जाय दोलोनि थाखाय थैथाब थांथाब जाया हौवा जानाय लोंनाय गारनानै BPF दोलोखौ सरकाराव लाबोनो नाजानाय व्यक्तिफ्रा जुदि दुखु मोननांगौब्ला आरो सिन्था खालामनो गोनां आरो नाथाय साननो हागौ दिनै माने ओरैबायदि माने रायजो राजाफ्रा सापर्ट दं आरो इसिबां बुरजा देरहानायखौ लानानै दिनै गोग्गानानै सोरबा सापर्टार सासे सानैनि बोराबनाया जेबो खामानि गैया बेफोरबायदि सानोब्ला मोनसे समा साननो गोनां जाहैगोन होननानै जों सानो आरो रायजो राजा नोंथांमोन दा पार्टिनि बाथ्राफोरखौ माने इलु इलाब जुदि बुंजोबब्ला गुबुनफ्राबो बोलो मोनो आरो बुंजोबनांगौखौ जों सानाखै जों खिन्थु बहुद माने खेल लायो आरो माने सोरनि दैदेननाया बबे लामाजों थांनाय प्रमद बन्दु बिथांनि सरकारखौथ' मा बुंनो बिथांमोना सरकाराव फैनायनि उनाव एगेन्स्ट पार्टिखौ ओरैबायदि नासयदों सरकार जोबजासे बिथांमोना नासयदों आरो बिथांमोना फाइनालाव मा जादों माने प्रतिश्रुति होनाय जेनाखि गेरेन्टि होनायफोर बेफोरखौ दिनै बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै
दिनै सरकाराव फैनायनि उनाव बिथांमोनहा गावनि दोलोखौनो नायनायाव आरो मोजां खामानि मावनायाव बिथांमोनहा फेलें जादों, जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै 5 बोसोरावनो थेर बेथेर जानो गोनां जादों। दिनै UPPL दोलोनि गोबां सापर्टार रायजो राजा बिथांमोनहा सानदोंमोन थारैनो प्रमद बर' बिथांनि सरकारा मोनसे सोलायनाय लाबोगोन नामा, मोजां उन्नति मोजां रायजो राजानि खामानि मावगोन नामा सानदोंमोन। आरो दा लास्टाव मा नुफैखो, फैयै फैयै बिथांमोननि जेनाखि मावफुंनाय बे मावफुंनाया फेलें। आरो बेजों लोगोसे दिनै जेनाखि जोंनि BTCनि अबस्था, बेफोरबायदिनि अबस्थाफोरखौ दिनै लोरबां नुदों रायजो राजाफ्रा। दिनै बे रोखोमनो दिनैनि दिनाव माने बे UPPL दोलोआ सिलिंखार जादों। आरो दा बांद्राय बुंनो सानाखै लोगोफोर, दुखु मोननानै लाब गैया आरो बुंनो गोनां जायो मालाबा। दा जाय बेक्तिफ्रा थैथाब थांथाब जुजिनानै सरकाराव लाबोनानै मदद होदोंमोन, दा बै बिथांमोनखौ दिनैनि दिनाव नासयनाय आरो बै बेक्तिफोरखौ दिनैनि दिनाव बे दोलोनिफ्राय खारबाबो जेबो लस गैया होनलायनाय मोनसे थासारिफोरखौ जों दा एसे नुहांनाय अबस्थाखौ नुदों। आरो दा सानदों बिथांमोनहा माने दिनै एफाग्राब बुरजा देरहानानै जाय BPF दोलोनि सापर्टारफ्रा गाज्रि मोना, जायखि खारा जेबो अरजाया होनलायनाय मोनसे थासारिफोरखौ जों लासैनो नुलांबाय थादों। आरो बै जेनाखि एगेन्स्ट पार्टि UPPL पार्टिखौ लानानै माने जेव जेव जइन जानाय UPPLनि सापर्टारफोरखौ लानानै दिनै बिथांमोनहा गोबां मोनसे गोग्गानाय थासारिया फैदोंबो जानो हागौ, जायनि थाखाय दिनै सापर्टार बिथांमोनखौ बावनानै बै UPPLनि जायनाखि सापर्टार बिथांमोनखौ दिनै गोथार गोसोयै अनबोबाय थानाय सम आरो थासारिफोरखौ सोराङाव नुबोबाय थादों। दा साननो गोनां बाथ्राया बेनो, आरो गावनि मानसिखौनो फोथायनो हायाब्ला नङा होमब्ला गुबुनखौ मा फोथायनो होननाय जायो। आरो दा बेफोरबायदिनो मालाबा समाव माने गोथौ मेलेमजों सानालासिनो मालाबा समाव थौले मेलेमजों साननानै जुदि खामानि मावोब्ला मालाबा समाव खाफाल हमनो गोनां जागोन नामा होननानै जों साननो गोनां जायो रायजो राजा नोंथांमोन। दा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेबां मानि इम्परटेन्ट गैया, दा आङो गाज्रिमोन मोजांमोन दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाहैबाय। आरो दा गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ।